नंखाय दायाव एनकाउन्टार खालामजानाय नख'राव चिरां बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशना सान्तिपुर बिसिडिसिनि सिङाव थानाय सान्तिपुर बाजाराव माखासे दखान रांनि मदद खांनानै जोंसार मुसाहारिनि नख'राव अनसुंथाइ हैनो थाम-थिम जागासिनो दं। दिनैनि बे फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय बयनोबो। जोङो दिनै बे चिरां डिस्ट्रिक्ट आर्टिस्ट एस'सिएशननि जानानै जोंनि सान्तिपुर बाजार एरियायाव जोङो जा हायो गरसे गरनै डनेसन बिनो नागिरदों। नैबे बक्सखौ लानानै जेन पाब्लिकफ्रा बयबो थाइसे थाइनैखौ जोङो अनुदान हरो। थांनाय क'क्राझाराव साननैसो सिगां इनकाउन्टाराव बुलि जानांनाय फेक इनकाउन्टाराव बुलि जानाय सानै बिथांमोननि सायाव जोङो दुखु फोरमायदों आरो जों बेबायदिखौ जाजानो मालाबाबो लुबैया। जोंनि फिउचाराव जेनेरेसनाव जों मोजाङै मोजां अनलायनानै थांनानै थालायनो हायो, जों बेखौसो लुबैयो। जों बेबायदि इनाय अयथासार जों बेबायदिखौ लुबैया। जोंनि एस'सिएशननि सायावबो बेबायदि जाथाया इफेक्ट जायो, मानो होनब्ला जों सान्तिखौ अराय लुबैयो। बे हिसाबै जों दिनै बिथांमोननि नख'राव थांगोन चिरां डिस्ट्रिक्ट आर्टिस्ट एस'सिएशन जानानै। बे हिसाबै जों दिनै जा हायो बे सान्तिपुर बाजार एरियायाव फैसा खांनो नागिरदों। जोंनि मानगोनां बाजार कमिटिनि आफादगिरि आरो नेहाथारिखौ जों लोगो लाबाय, बिथांमोनखौ पारमिसन लाबाय, बिथांमोना जोंनो बाजाराव खांनो एलाउ होबाय। बेनिखायनो जों दिनै बे हाबाफारिखौ जों स्टार्ट खालामनाय जाबाय। जोङो काजलगावनिफ्राय थिग 12थासोआव जों ओंखारलांगोन क'क्राझारसिम। दिनै आङो गोजोननाय मोन्दों, खोब गोजोननाय मोन्दों। अल चिरां डिस्ट्रिक्ट बिसा आर्टिस्ट एस'सिएशना दिनै जोंनि सान्तिपुर मार्केटआव जे थांनाय साननैसो सिगाङाव जे क'क्राझाराव जे फेक इनकाउन्टार जानानै जोंसार मुसाहारि बिथाङा अबथिरा पुलिसनि आखायाव जिउ गोमालांनांबाय। जाहाथे इयुनाव बेफोरबादि जोंनि फेक इनकाउन्टारजों पुलिसनि आखायाव बा सुथुरनि आखायाव जिहेथु थैनाङा, जों बुलि जानाङा, बेनि थाखाय दिनै जोङो दुखु फोरमायहरो। आरो जों बयबो जाथि हारि धोरोम राव बासियालासिनो जों दिनै जोंसार मुसाहारिनि जि नख'राव बिथांनि बिसिजों लोगोसे 15 दिन जे जन्म जानाय गोरलै गथ' हिन्जावसा गालांबाय। दा बिनि इयुननि थांनानै थानायनि थाखाय आरो बिथांनि नख'रा आलो गोजोनै एसेबाबो जोंनि सहायजों मदद मोनगोन होननानै, थांनानै थानो हागोन होननानै जोङो मदद खालामनो नागिरदों। दा बेजों लोगोसे आं सान्तिपुर बाजार कमिटिनि गाहाय नेहाथारि जानानै आं दिनैनि बाजाराव बिथांमोनखौ चिरां डिस्ट्रिक्ट जि बिसा दिनै जि डनेसन खालामनो फैदों बिथांमोननि नख'रनि थाखाय, दा बेवहाय आङो जा गरसे होयो दखानदारफोरखौ आङो खावलायहरबाय जाहाथे बयबो गावनि जि थिखानाय धन दा बेफोरखौ एसेबाबो नारखानानै जाहाथे अनसुंथाइ हरो, आं बेखौ खावलायहरो। जोंनि बाजार कमिटिनिफ्राय आरो बाजाराव खांनो थाखाय बिथांमोनखौ दिनै एलाउड खालामनाय जायो।